इउपिपिएल राजनीति हान्जाया थांनाय 2015 मायथाइनि 5 आगस्टआव एबा दिनैनि सानावनो क'क्राझार जिल्लानि दतमानि थुलुंगा फोथाराव दाजादोंमोन गिबि सान हिसाबै दाजादोंमोन आरो बे हिसाबै दिनै 2024 मायथाइनि 5 आगस्ट प्राय 9थि बोसोर आगान होबाय आरो बे 9थि बोसोर आगान होनायाव जोङो इउपिपिएल हिसाबै नैबे 37 नं धोनस्रि समष्टियाव जोङो समष्टिनि जेसेबांखिनि जोंनि हान्जानि जोंनि पार्टिनि जेसेबांखिनि दैदेनगिरि लोगोसे मावथिफोर दं बिसिडिसि बा प्राइमारि कमिटिनि बा वमेन सेल इउथ सेल गासैबो लोगो नांनानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जों दिनै बेखौ गाजा गोमजायै खुंदों आरो दिनैनि बे बिसेस जे माने सान बा जोंनि गायसननाय सान इउपिपिएल दलनि आरो बे गायसननाय सानाव आङो गिबियावनो जाय गेदेमा बिथांमोनहा बेखौ सानखांनानै 2015 मायथाइयाव 5 आगस्टआव जोंनो बेखौ राजनीति भाबे बे ओनसोलखौ सिबिनो थाखाय बा बिटिआर ओनसोलखौ सिबिनो थाखाय जोंनो बेखौ गायसनना होलांबाय दानानै होलांबाय बिनि थाखाय आङो बै समनि आफादगिरि मानाव गेदेर श्रीयुत उरखाव ब्रह्म दानि केबिनेट मन्त्रि बिथांनिसिम आं रोजा रोजा आङो साबायखर होदों बिथांनिसिम आं मावबार हरदों आरो लोगोसेयै दिनैनि जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंहा इउपिपिएल दलनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिम आरो लोगोसे बेजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि माने सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा आङो साबायखर होदों मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि दैदेननायजोंनो दिनै जोङो इउपिपिएल हिसाबै मोनसे गोख्रों माने राजखान्थि हान्जा हिसाबै जों दानानै लानो हादों आरो बिथांमोननि नाजानायजों बिथांमोननि आदर्श बायदियैनो जों दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै 4 बोसोर जाबाय बे बिटिआर ओनसोलखौ माने इउपिपिएल हान्जायानो दिनै सरकार दानानै दं आरो बे सरकार जानाय हिसाबै दिनै बे ओनसोलाव जेरैबायदि रायजोफोरा लुबैदोंमोन थांनाय सरकारनि दिनाव गोबां असान्तिमोन बे ओनसोला दा दिनै सान्ति स्थापन जाबाय बेयावहाय खुनु माने गावजों गाव बेबायदि हिंसा हिंसि गैलिया खुनु आन्दलन गैला दा बेफोर जोंनियाव दा सान्ति स्थापन जानायनि उनावहाय दिनै बेयाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय गोबांखिनि जोंनो सुबिदा होदों आरो बे सुबिदाखौ जोंहा इउपिपिएल हान्जानि सरकारा जोंनो होनाय हिसाबै दिनै दुलाराय बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो इउपिपिएल हान्जानि जानानै जथेस्थ'खिनि जोंखौ रायजोखौ सिबिनो थाखाय रायजोनि थाखाय खामानि मावनो थाखाय सुख सान्ति लाखिनायाव बयबो बाहागो लादों आरो बयबो हेफाजाब होदों बिनि थाखायनो आङो साफ्रोमबो इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि मावथि लोगोसे रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो अननाय गासैनिसिमबो आङो बावहरदों आरो फैबाय थानाय दिनाव इउपिपिएलनि जानानै आरो बेबायदिनो गोबां जोङो रायजो राजानि जानानै जाहाथे जों खामानि मावनो हायो बिनि थाखाय साफ्रोमबो जोंनि इउपिपिएल हान्जानि मावथि आरो लोगोसेयै दैदेनगिरि बिथांमोना माने थांखि लानानै खामानि मावलांनो हाथों आरो रायजो राजाया जाहाथे जोंखौ अनसायलांबाय थाथों आरो रायजो राजानि लुबैनाय बायदि आंखाल बा बिदिनो अभिजग बा जिखुनु सुजुग सुबिदाखौ जों जाहाथे मावलांनो हायो बिनि थाखाय जोंखौ जाहाथे राजनीति भाबे दैदेननो थाखाय खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा जोंखौ सहयोग खालामगोन होननानै हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायहरनाय थाबाय। नंगौ मैया जोङो मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव शंकरदेव जि कलाक्षेत्र बेवहाय बिजेपिनि मोनसे मावसोम हान्जानि मोनसे गावसिनि पार्टिनि मोनसे जुथुमायाव हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा फैबाय थानाय दिनाव बिटिसिजों लोगोसे 6 शिड्युल काउन्सिलफोरजों लोगोसे पन्चायत लेभेलाव जेसेबांखिनि निर्बाचन बा इलेक्शन बा बिसायख'थि जागोन बेवहाय कुनु दलजों बिसोरो एलायन्सआव थानाय नङा गोरोबनानै खामानि मावनाय नङा बिसोरो बिजेपि हिसाबैनो गसंगोन होननानै बिथांमोना गावनि माने दलनि स्थितिखौ स्पष्ट खालामदों दा बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो गैया जिहेतु बिथांमोना आलादा मोनसे राजनीति हान्जा बिसोर नेशनेल पार्टी राजनीति हान्जा जों जाबाय रिजनेल पार्टी आरो थांनाय 2020 मायथाइयावबो जों जेला इउपिपिएल हिसाबै जोङो माने बिसायख'थि गेलेदोंमोन बे समाव जोङो बिजेपिजों जोङो खुनु एलायन्स गैयामोन आरो नाथाय जेला जोङो
इउपिपिएल हिसाबै जोङो नांगौबादि जों सुबुं अनजिमा जों मोननो हायासै दा बेवहायनो इउपिपिएलनि दैदेननायावनो प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो बिजेपिनि माखासे देरहानाय बिजाथिफोरखौ एमसिएलएफोरखौ लानानै दिनै सरकार सालायबाय थादों आरो बे सरकारा दिनै एलायन्सआव दङ नाथाय पार्टि हिसाबै बे एलायन्सआव गैयामोन आरो उनावबो जुदि गैयाब्लाबो बिथांमोना जोङो गैयाब्लाबो जोङो बेखौ इउपिपिएल हान्जा हिसाबैनो उदाङै हारसिङै गेलेनांगोन जों बेखौ थि खालामनो हादों आरो जों सोरनियावबा आसा खालामनानै सोरनियावबा हेल्प लानानै जोङो बिसायख'थिखौ माने गेलेनाय गेलेयाबो उननि पर्याय थेवबो जोङो इउपिपिएल हिसाबै थांनाय दिनफ्राव जों जिहेतु बेयाव ओनसोलाव जों खामानि मावबाय आरो जोङो बिजेपिजों जोङो दिनै सरकारसो सालायदों नाथाय बेवहाय जोङो बिथांमोनजों पार्टिजों जोङो एलायन्सआव गैयामोन थांनाय बे बिसायख'थिफोराव आरो बिटिसि बा पन्सायतनि बिसायख'थियाव खिन्थु एमएलए बा एमपिआव जोङो बे एलायन्स दंमोन दा बेवहायनो गोबां रोखोमनि बाथ्रा सोंदों मानसिफोरा गोबां रोखोम बुंदों जे दिनैहाय थांनाय बे दिनफोराव इउपिपिएलनि हान्जानिफ्राय बिजेपिआव गोबां माने जइन जाहैबाय सोसनहैबाय दा बे खेथ्रआव जों बुंनो सानो जे माने एलायन्स बिनि स्पिरिटखौ लाखिनाया बयबो मोजां दा बे हिसाबै जोङो बिजेपिनि खुनु मोनसे माने मावथिफोरखौ जोङो बा बिसिनि दैदेनगिरिफोर जोङो इउपिपिएलआव जोङो सोसनाखैमोन दा बिथांमोना जुदि सोसनब्लाबो जोंबो सोसननो जोङो साननो गोनां जासिगोन आरो बेखिनिनो फैगौ 2025 मायथाइनि जि बिसायख'थि बिटिसिनि जि बा बिटिआरनि जानो गोनां बिसायख'थि बेवहाय जोङो धोनस्रि बासि हिसाबै 37 नं धोनस्रिनि जेसेबांखिनि जोंहा इउपिपिएल दलनि हान्जानि दैदेनगिरि मावथि पेरेन्टस बडि इउथ बडि वमेन बडि लोगोसे प्राइमारिनि भिसिडिसिनि मेम्बार चेयारमेन गासिबो दिनै बे थांनाय 4 बोसोराव जोङो बेनि थाखायनो जों खामानि मावबाय थादों आरो दिनै जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबैनो बेवहाय हारसिङैनो माने राजनिति भाबै माने गसंनानै माने राजनिति जोङो माने बाहागो लानानै जोङो देरहानो हानायनि बायदिहाय जों दिनै खामानि मावबाय थादों आरो बेबायदिनो जों रायजो राजानि गोबां अनसायनाय मोनदों आरो जों दिनैहाय बेवहाय जोंनियाव एमसिएलए गैया इएम गैया बा एमएलएबो गैया जोंहा बे धोनस्रि बासिनि थाखाय थेवबो जोङो इउपिपिएलनि जानानै जिहेतु सरकारनिफ्राय जेसेबांखिनि आसनिफोर फैदों बेखौ जोङो प्राय जेरैबायदि नांगौ बेबायदि जों मावफुंनानै होनानै आरो गोबां रोखोमनि अनसुंथाइफोर होनानै जों रायजो राजानि जि उसुबिदा जि जेंना बेफोरखौ जोङो सुफुंनो नाजानायनि थाखाय बा सुफुंना होनायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो लोगोसे जोंनि मावथिजों लोगोसे गासैबो जोंनि मददगिरिफ्राबो दिनै फैबाय थानाय 2025 मायथाइयाव इउपिपिएल हान्जानि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ बा इउपिपिएल हान्जानि जानानै खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा लोब लोब ओंखारबोनायखौ नायोब्ला फैबाय थानाय दिनाव जोङो इउपिपिएल हान्जाया देरहानो हागोन होननानै जोङो थि खालामनो हायो आरो नोंथांमोननि हान्जाया फैबाय थानाय बिसायख'थियाव माबायदि आवगायलांनो सानो खारन हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बिजेपिया गावसोरनो माने गावगा चिरांखानो फैबाय थानाय इलेक्सनाव गसंगोन होननानै जों फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जितु काउन्सिलनि इलेक्सन जागोन बेयाव जों दिनै रायजोफोरनि अननायखौ नुनानै जों रावखौबो गिनो थाङा आरो हिमन्तआ जेसेबां बाथ्रा बुङा मानो बे गावनि पार्टिनि सायाव बुंगोन खिन्थु जों नुबाय बेयाव बिजेपिया धोनस्रि समष्टि हिसाबै खुनु मोनसे देरहानायनि लामा गैखाया मानोना बेयाव माइनरिटि भटआनो 24 रोजा दङ आरो बर' बा एसटिनि भटआ 27 रोजा दङ दा बेयाव नोङो बिजेपिनो भट होगोन होआ बेयाव थोंजोङैनो सिनाय मोनखायो बेयाव जेसेबां बाथ्रा बुङा मानो फैबाय थानाय समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 100% देरहागोन आरो बेनि थाखाय जों बा आं खामानि मावगोन दायो खोनानो मोन्दों जे मोनसे समस्थिनि जे दायो गुबुन जायगानिफ्राय जयनिं जानो थाखाय ओंखारदों साबेसे जयनिं जादों दसे समनि उनावनो जयनिं हाबाफारिया जासिगोन बेयाव गोबां मानसिफोरा मोनफैखाबाय आरो बिथांमोनानो जाहैबाय सोरबा माने बिपिएफनिफ्राय फैदों सोरबा जिएसपिनिफ्राय सोरबा कंग्रेसनिफ्राय सोरबा बिजेपिनिफ्राय फैदों जोंनि दिनैनि जिथुनाखि फाउन्डेसन डे बा गायसनथाय सान बेयाव अनलि गायसनथायल' नङा बेयाव जयनिंबो जागोन आरो नोंथांमोना दसेनि उनाव नुगोन जों बे जयनिंनि हाबाफारिखौबो जोबोर माने गाजा गोमजायै जों खुंफुंगोन নতুনকৈ ইউপিপিএলে জইনিং কৰিলে না আসলে কিয় জইন কৰিলে কি ক'ব
আজি ভাল লাগিছে মই ইউপিপিএলত জইন হোৱাৰ কাৰণে। আগতো মই কোনো সেনেকৈ জইন কৰা নাছিলোঁ। এতিয়া আজি ভাবিছোঁ ইউপিপিএলৰ লগতে মই অলপ হেৰি কৰি থাকিম আৰু। এই পুৰণি আপাগাঁও জইন মানে ভাল লাগিছে আৰু মোৰ আগৰ দলতে সেনেকৈ নাছিলে। এতিয়া ইউপিপিএলত মোৰ অলপ ভাল লাগিছে আৰু আগতে মই সেনেকৈ ইউপিপিএলৰ লগতে অলপমান ঘূৰিছিলোঁ।